गिबि गिबियावनो दिनैनि बे जोंहा रामपुर विजयपुर गामिनि जानाखि गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारि लादों खौसेथि बर' सुबुं आफाद सानजा सानजारि दखरानि बेवहाय ब्रैथि 2 बोसोरारि जथुम्मा नि जानाखि बडि फर्मेशन जागोन दिनैनि बे सेथि हाबाफारियाव आंखौ गाहाय सायनासालि बेखेवगिरि हिसाबै सानजा सानजारि दखरा आफादा हांख्रायनायलाय आङो दिनै बे सायनासालिखौ बेखेवनानै होलांबाय। जोंहा सेथि हाबाफारि दंमोन गेट बेखेवनाय, बेखौ टेकापाम जिपिनि मानगोनां देबज्योति स्वर्गियारि बिथाङा बेखेवनानै होलांबाय, बिथांखौ साबायखर बावबाय। आरो लोगोसे जोंहा दंमोन आलासि जिरायग्रा नब्लां, बे नब्लांखौ बेखेवना होलाङो जोंहा फागुन बर' बिथांजो साबायखर बावबाय। लोगोसे आरो जोंहा जामुंसालि दंमोन, बेवहाय बेखेवगिरि हिसाबै बेखेवनानै होलांबाय मानगोनां बिसामरा पन्सायतनि जिपि प्रेसिडेन्ट सबिता स्वर्गियारि बिथां। बेबायदिनो जोंहा हाबाफारिफ्रा मोनसेनिफ्राय मोनसे जोबलांगासिनो। नै दा जोंनि गेजेराव सोलिबाय दं जोंहा गथ'फोरनि जानाखि फरायसा फरायसुलिफोरनि खन्थाइ बादायलायनाय, मिथिखायै बुंनाय, बेफोर हाबाफारिखौ लागासिनो दङ। आरो लोगोसे जोंनि बे सानजा सानजारि दखरानि जानाखि साननैनि हाबाफारि, दिनै गिबि हाबाफारियाव जोङो बेफोर हाबाफारिखौ लागासिनो दङ। आरो लोगोसे जोंनि बे गोसोखां जितेन बर' बिथांनि मुङै गाहाय सायनासालिखौ गोसोखां हिसाबै बिथांनि मुङाव लाखिनाय जादों। बिथाङा थांनाय 2 बोसोर जास्लाबैयावनो, बिथांनि बिबाना 2 बोसोर जास्लाबैयावनो बिथाङा अबथिरा जिउ रुंसारि जालांबाय। बिथांनि जिउमाया जेन सोरगोआव आलो गोजोन थाहैयो बेखौ हास्थायो। आरो लोगोसेयै जोंनि जानाखि बे बिथां जितेन बर' रुंसारि जालांनाय बिथांनि न'खरनि गासै न'खरखौ जोङो बिथांनि जानाखि थालांनाय गावनि बिसि, गावनि असे फिसाला सानै आरो फिसाजो सासे आरो फंबायमोन, बिमामोन, बिथांमोना जानाखि गावनि आंगो फिसा जितेन बर'खौ खोमानांबाय एबा बिफाखौ खोमानांबाय। बिनि थाखाय बिथांमोना जोबोद दुखुआव दङ। आरो बिथाङा सासे जोंनि बे सानजा सानजारि दखरानि मावथि नङामोन बा आफादगिरि नङामोन। बिथाङा गोबां समाजारि हाबा मावलांदोंमोन। जेरै बिथाङा गिबियावनो जोंनि 3 नं नावकाटा गामियाव बिथाङा जोनोम जादोंमोन। 1979 मायथाइयाव बिथाङा जोनोम जादोंमोन। आरो बे 3 नं नावकाटा गामियावनो। आरो बिथांनि जोबथा हां बोनाय समान जाबाय 2025 मायथाइनि 21 आगस्टआव बिथाङा जिउ जोबलाङो। नाथाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा, बिथाङा जोबोद सोलो गोनांमोन, जोबोद गोख्रों आरो जोबोद साहस गोनांमोन। बिथाङा गासैबो जोंनि दखरानि सिङाव थानाय सुबुंफोरखौ बा गासैखौबो जयै लाखिनो हायोमोन। आरो लोगोसे हाबा खारजो बायदिसिनाफोराव, दमासिफोराव, बैसागोफोराव, फोरबोआव गोबां रंजा बाजा फेस्ला रावजों बुंनानै मानसिफोरखौ गोजोन होनो हायोमोन। बेबायदि मोनसे आखु दंमोन बिथांनियाव। आरो बेबायदि बिथाङा आरो गोबां हाबा मावलांदों। जेरै 3 नं नावकाटा एमइ स्कुल GS गेजेर फरायसालियाव फोरोंगिरि मावलांदोंमोन। आरो लोगोसेयै गणतान्त्रिक नागरिक सुरक्षा मन्चनि जुनाय जिल्लानि बिथाङा लेङाइ आफादगिरिबो हाबा मावलांदोंमोन। आरो लोगोसेयै जोंनि फरायसाफोरनि बिमा बिफा महनपुर इउनिट एबसुनि आफादगिरि बिबानबो बिथाङा जोंनि मावलांदोंमोन। बर'नि गेजेराव बिथाङा गोबां हाबा
मावलांनो बर'नि समाजखान्थि रांखान्थि माहारियारि दानाय हाबाफोराव गोबां बिहोमा होलांदों बिथांनि जिउ जोबनाया जोंनि थाखाय जोंनि दखरानि थाखाय बा बर' हारिनि थाखाय जोबोद खहा जालांबाय जोंबो दुखुआव दङ आरो लोगोसे बिथाङा जाबायदि हास्थायदोंमोन बिथांनि बिबाना 2 बोसोर जास्लाबैयावनो बिथाङा जानाखि अबेथ्राय जिउ जोबलांबाय जाहाथे बिथांनि मावनो थानाय हाबाफारिफोरखौ दा थानाय जानाखि एग्जिस्टिं दखरानि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना मोजाङै मावो जों बेखौ हास्थायो आरो लोगोसे फैबाय थानाय बोथोरफ्राव जोंनि दखरायाव जेन मोजाङै मोजां हाबाफारिफोरा जालाङो समाज दानायाव समाजखान्थि रांखान्थि आरो हारिमु जौगानाय हाबाफारिफ्राव जेन मोजाङै मोजां बिथाङा जेन जोंखौ बोर सारस्रिहरो आं बेखौनो बुंनानै दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय साइनेसालि बेखेवनायनि दसे सुंद' बिबुंथियाव नोंथांमोना आंखौ लाफैनायनि थाखाय नोंथांमोननिसिम मिडियानिसिम साबायखर बावबाय आरो बेखिनियावनो आं बुंथिनायखौ फोजोबनाय जाबाय।